फुख्रियाव दान्दिसे बेरायनो फैलायबाय होनलाय दिनै रतनाखौ देखायनो लाबोदो आं मार फैखांबाय इयाव जोबोद नुफेराखै होनलाय रतनाया थांफिनहांदोंमोन नामा उनथिंबो फावसायनानै मानसि लोगो मोनलायनाय नंला माथो आं बेलेगनिसो लांबाय ओइ गुदुंसो नोंसो हाबबो सिखावो नै इदिखो दोलाबाय इयावनो खोमा मोनबाय नामा मोनबाय नोंजों थबथर थांबानो जागौमोन बेखौनो ओरै गिदिंलायनानै थांसिगोन आरो इखोर बारस'नाय सिद्दा खालामना होबानो जायोमोन आरोना ओमफ्राय गाखोलाय ओरै फोसायफिनलाय गाखोफिनलाय फोसायफिनलाय नामा फाग्लासो एफा गोजौआव ओरैनो मेंखादो मैना फुख्रि नायनो फैबाय जों मैना फुख्रि एफा गोजौ आंनि खिनिखौ ओरै हना लासिगोन एसे स्टाइलिश नुनायनि नोंगो जाबायानो औ मार फानि आं दिन्थिनो नागिरखादों आंबो बानायखादोंना बिदिनो खेबना हो बेनो जाहैबाय मैना फुख्रिनि मन्दिरा नैबे फुख्रियावनो दाउ मैनाफ्रा फैयै दुगैफैबाय थायो नामा हानि बेनिखायनो बेखौ मैना फुख्रि मुं दोनदों दैयाबो खथेब थेबथार दैयाबो एसेल'थार आं सानदों बिराद गिदिर फुख्रिसो दं खोमा होननानै सानदोंमोन बेयाव नायखांबाय जोङो दाना थांनोसै मस्त गोजौ हाजो पाहाराव फैखांबाय थांफिनसै दानिया थिगसे मेंगुलायनाय बाय अखा हाबाथाय दिगदार जागोन भुइचम्पा मन्दिर नुयो भुइचम्पा हा भुइचम्पा देवी मन्दिर नुदोंना ओरैबायदि मस्त गाहायाव ओंखारलांनांगोन आरो जों दा आयु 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 मार खस्थ' गोजौआव गाखोबोनाया स्रां जाफिनबाय दस' खम गोजौआव फैदो जोङो नै बिराद गोजौआव
Aksu no Aksu. All Assam Gorkha Students Union Aksu. Gorkha. Gorkha tam nainw. Gorkha tam nainw.